खुलुमबाय लोगोफोर आं दिनैहाय एक्चुअली मोनसे जायगा फैनो लुबैनानै फैदों सरलपारा जिहेतु मैया बड'लेण्ड बुब्लि रादाबाव आं नुनो मोनदों बिथां फेरेंगानिफ्राय बन्द खालामफैनायखौ आरो बैयाव जिहेतु गेट ना लामा जावथेनाय पिकनिक स्पट ओमफ्राय कयेकटा जिनिसा एन्टि ससियेलनि बाथ्राबो ओंखारदों नंगौ थारैनो जों एन्टि ससियेल एक्टिभिटिस ना बेफोरनि फारसे जों सांग्रां जानांगोन दिनैनि दिनावथ' मा सोलिदों मा सोलियाखै दिनै बे पिकनिक स्पटआव कमिटिनि मानसिफोरजों आं दान्दिसे सावरायदोंमोन जाय हक बन्द खालामनायनि जाहोना मानि थाखाय खालामदों आं बेखौ बुंनो रोङा खोनानो मोनो कमिटिनि मानसिफोरजों आं दान्दिसे सावरायलायदों बा बिथांमोनजों सावरायलायनानै बिथांमोना बुंदों जे अन्तत जोंखौ डिसेम्बरसिमहालागै टेन्डार बुनानै जायफ्रा टेन्डार बुनानै मोनदों बे पिकनिक स्पटखौ बिथांमोना नैबे फैगौ डिसेम्बरनि डिसेम्बरसिमहालागै बिथांमोना सालायगौनो मोनगौमोन खिन्थु दिनैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायथ' नङा दिनैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा थाबैनो नैबावहाय माखासे होबथानायखौ नुनो मोनदों दिनै बिथांमोननिफ्राय खोनानो मोनदों बेवहाय जौ जुवा ना बायदिसिना दिनैहाय जौआ बुंनो थाङोब्ला मा जों आबै आबौआनो जौ न'आव संनानै लोंलायोमोन बै समावनो जेब्ला जों जोनोम मोनफेराखैमोन अब्लानि समावनो आबै आबौमोना जौखौ संनानै लोंफैदोंमोन नाथाय बेवहाय आं एसे माखासे बुस्थुखौ दुखुबो मोनदों दिनै बे जायगाखौ फैनानै नायफैबाय एथ'राब गाज्रिबोथ' नङा थिगैनो दङ जायगा हिसाबै जों मोजांबो नाङो बेरायनो मोजां नांदों ओमफ्राय गुसु मोजाङै नांदों आरोखि थ' थेवबो बाथ्रायाखौ जों EMआ रन्जित बसुमतारीया थाबनो बेखौ जुदि नटिस मोनसे जुदि हरग्रोयोमोनबा साबसिन जागौमोन होननानै आं सानो नाथाय बेखौ गावनि मा होननानै बुङो दुगा गावनि पावार नंगौ जोंहा EMआ पावार दं गासैखौबो गोसो जायोबा अफ्रिखौ जियालावबो हरनो हायो गुबुन मोनसे माबायाव फासायनानै खिन्थु दिनैहाय बेखौ बन्द खालामनाय लगे लगेनो सोरखौ बन्द खालामनाय जादों जोंनि बर' फिसाना नैबे जिहेतु सरलपारायाव बर' फिसाल' नङा जोंनिनो जाय गुबुन हारिफोर बर'जों दिनै नेपालिजों ज' जानानै बेखौ मोनसे सालायबाय थादोंमोन कमिटि दंमोन कमिटिनि मानसिफोरजों आं सावरायनानै बिथांमोना दुखु फोरमायदों बेखौ थाबैनो जुदि बन्द खालामामोनबा मोजां जागौमोन मानो होनना बुङोब्ला जोंनि भेलिडिटिया डिसेम्बरसिमहालागै दङमोन ओंखायनो दाबोथ' दिनै बन्द जाया होननानै बुंबाय थादों बन्दखौ खालामनो हानाय नङा खारन फैफ्रुबाय थायो मानसिफ्रा बेफोरबायदि दिनै एन्टि ससियेलनि बाथ्रा दिनै कमिटिजों आं सावरायदों दिनै बिथांमोना जाय मानसिया दिनै आलादा थानानै गुबुन साइडजों थानानै ना फेमिलि बायदि थाफैयो सेंग्रा सिख्ला फैनानै गुबुन साइडजों थाहैनायफोर बेफोरबायदिखौथ' बिथांमोना सुबिदा बा खाबुखौ होनायखौ होआ होननानै बिथांमोना फोरमायदों थ' जोङो दिनै बिदिखौ बिनि फारसेबो जाय 150टा न'खर सोलिनानै दं जोंनोथ' ओरैनोथ' बिथांमोननोथ' जेबो खामानिथ' होनो हाखाला दिनैहाय बेफोरबायदियावनो बिसोरो दिनै एसेब्लाबो एक्टिभ जानानै दङमोन थ' जायखिजाया आं बेखौल' बुंगोन पिकनिक स्पटखौ सोलिफिननो होयोला मोजां जायो मानो होनना बुङोबा दिनै टाउनफोर बायदियावहाय जेबो मोनसे जों थानो थाखाय बा बेरायनो थाखाय सोरबाया क'क्राझारनिफ्राय मोजां इनभाइरनमेन्ट बा मोजां बार जानो फैनो लुबैयो थ' बेफोरबायदिखौ एसे खाबु होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर दिनैहाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो साना बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि